फालिनाय जादों दा बे बुब्लियाव मा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी दिनै बिथांनि मुंख्लं सान 38थि आरो बे गिबि मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गिबि मुभमेन्टआव 6 बोसोरनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 1135 जन बै समनि मुंख्लं आरो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुनि आन्दलन बिएलटि आन्दलन आरो उननि समाव एनडिबि आन्दलन दिनै जोङो प्राय 5,000निबो बारा बर' हारिनिफ्राय मुंख्लं जालांबाय आरो दिनैनि साना बे 12 जुन सुजित नार्जारी बिथाङा जेला गुवाहाटीनि जाज फिल्डआव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मास रेलि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे जाज फिल्डआव सुबुं गौमा लानाय जादोंमोन आरो बै समाव गिदिंनानै फैफिननाय समाव क'क्राझारनि बाथिपारानि सुजित नार्जारी आरो गासै सोमावसारग्रा जोंनि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजानि जि हानजा दङमोन बिथांमोना गिदिंफिननाय समाव नलबारिनि टिहुनाय मोनसे नेशनेल हाइवेआव माखासे शभिनिस्ट एन्टि ट्राइबेल आरो एन्टि बड'लेण्ड आन्दलनखौ सोमावसारनायखौ क्रास डाउन खालामनो नागिरग्रा सुबुंफोरा गाग्लोबनायनि जाहोनाव सुजित नार्जारी क्लास 9नि स्टुडेन्टआ मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बे मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ जोङो जेब्लायबो सिबिबोदों मान बावबोदों आरो गोसोखांबोदों आरो दिनैनि समाव सुजित नार्जारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबदों गासै मुंख्लंफोरनि जिउ बावसोमनाया जोंनि थाखाय थुलुंगानि मोनसे फुंखा आरो दिनैनि समाव बे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा गुलि जानांबाय जायफोरा नोरजिया जानांबाय न' सावजानांबाय जिनाहारि जानांबाय गासैखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि ग्रेट जि सुप्रिम जि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौ लानानै बर' हारिया इयुन हारिनि सिमां आरो जोंनि जि थांखिखौ जाफुंसार होनायाव जों जेब्लाबो आगान सुरनांगोन दा बेखायनो दिनैनि बे साना जोंनि थाखाय हारिनि मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे जारिमिनारि हिस्टरिक डे आरो बे सानखौ जों जेब्लानो गोसोआव फैयो आरो बे सानखौ जों जेब्लानो फालियो जोंनि जे आलादा रायजोनि जि दाबि जे सेपारेट स्टेटनि जि दाबि आरो बे दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल लिभ एन्ड लेट लिभ जे स्ल'गाना जोंखौ सिरि मोनखांहोदोंमोन जावरिखांनाय लाबोदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा आरो गावखुंथाय सेल्फ डिटारमिनेसननि जि बाथ्रा जाति जातीयताबादखौ लानानै हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा बे बाथ्राफोरा जोंनि थै मोदोम गोसो मेलेमाव दिनैबो दङ खुनु कारनाव जोङो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आरो बे सोमावसारनायजों शहीदनि बिनिमयआव दिनै BSc गोरोबथा मोनबाय BTC गोरोबथा मोनबाय BTR गोरोबथा मोनबाय गोबां माखासे मासाकारफोर जादों गहपुरनि मासाकार सुबनकाटानि मासाकार दुलाराय बर' फरायसा आफादा जि जारिमिनखौ जोङो सुजुबाय बे जारिमिन 1000 पृष्ठानि एबसुनि जारिमिनानो बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन भुमकानि माने जि माने गें रेप जेराव माने नोङो जाथाया जादोंमोन बेफोर इन्सिडेन्टआ दाबो जोंनि गोसोआव खास्रि बिस्रि माने साननायखौ बा बै जाथायफोरखौ दिनै जों गोसोखाङोबा जोङो गोजांस्रिउ मोनो थारैनो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गसंथाबाय बर' हारिया राजनैतिक भाबै संबिधानिक भाबै जि अधिकारखौ लानानै संग्राम खालामदोंमोन सोमावसारदोंमोन जोङो बेखौ मोनसे लेभेलाव सफैबाय आरो आं आसा खालामो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिटारमिनेसना बेनो जे जेब्लासिम बर' हारिया उदां आरो आबुं जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंजोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिखौ खौसेयै लानानै जोङो सोमावसारनाया बे जेब्लायबो थाबाय थागोन आरो टाइम आरो सिटुएसनखौ नायनानै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद दा बर' माहारिनियाव जोङो सुबुरुन लानानै सावरायनानै जोङो थांखि आजावगोन आरो बे समाव जोंनि जिखिनि एकर्ड जाबाय 2020 सननि जि सुक्ति बे सुक्तिनि जि मुल दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिनो जाहाथे जोङो राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ जोङो लाबोनो हायो बा माने बे सुक्तिखौ मावफुंनायनि गेजेरजों जाहाथे मोनफुंनो हायो बे बिथिंखौ लानानै खामानि मावदों आन्दलना एट एनि टाइम जानो हायो आरो बिनि सम आरो थासारिया जेब्लानो माने जोंनि गेजेराव बेबायदि थासारिया फैगोन
बे समावनो जोंनि फिउचार कर्स अफ एक्शनखौ दुलाराय बर' माहारिनि सार्थनि थाखाय जातिनि सार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन। सार भट बोसोराव जोंनि आदार पावार प्लेन जिखुनु प्रजेक्ट बेनि खामानिखौ लानानै रायजो राजाफ्रा जोंनि हा हगारनाय हरैखौ लानानै मोनसे थासारिया दासिमबो जोबाखै मैयाबो दङ थासारिजों पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव दा बे बेयाव जेंनानि सायाव माबायदि नोजोर लाखियो ना आङो मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो। गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरायाव जे फाग्लि जरा होननाय जे मोनसे पार्ट दङ बे पार्टआव प्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार बिटिआर काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों, बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ साननाय दङ जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै माखासे दल संगठनजों आं रायज्लायनानै फैदोंमोन जे